खुलुमबाय बयखौबो आंजों दङ लोगोसे नै सार सोमजाय माने आमगुरिनि आंनि क्लोज फ्रेन्ड आरो सार हलिचरन नार्जारिया सौफैनानै दंफैखासै मोनसे नखराव दासो खबर हरदों बेनिखायनो जों दा बेयाव थांनायसै आरो लोगो हमहैनायसै थौ सार होनब्ला ना माथो यस लेट्स गो दा थांगासिनो दङ बे लन्टिबारिनि लामा जाहैबाय बियो नै दा वेदाराथ' बिराद क्लियार दिनैहाय न'खौ नुखाबाय जे जायगायाव दङ जोङो थांगासिनो एक्साइटेड दा सार एसे एक्साइटेड फुललि एक्साइटेड फुलजों बिराद एक्साइटेड जाबाय लोगो हमहैनो एनार्जेटिक यस थौ होनब्ला दा मोनफैबाय नै न'आथ' बेनो जाहैबाय नैबे न'खरा दंना सार खुलुमबाय खुलुमबाय वेलकाम खबरा साबसिन जाबावबाय नोंथांमोननि थाखाय थारमाने लोगोआव मेदामबो फैफादों ओमफ्राय सार दा लामाफ्राव फैनायफ्रा माबायदि जोंनि ओरैहाय सा ओनसोलाव खस्थ' मेदाम एसे जोंनि जायगाखौ सफैनो गोसोफ्रा माबायदि मोनखो जोंनि जायगायाव मोजां मोनदों फैफेराखैमोन फार्स्ट टाइम फैदों बिराद मोजां मोनदों फैनो मोननानै गोजोनदों दा मेट्सनि थाखाय जोङो बिराद एक्साइटेड माबायदि जालाङो देरहायो ना जेनो जेननाय देरहानायाथ' थाखायोआनो नायलांसै दिनै बिराद एक्साइटेड बिराद मोजां मोनदों फैनानै लादो मेदाम एसे जोंनि सिम्पल रिफ्रेशमेन्ट जाहैबाय दा नोंथांमोना नुबाय हलिचरन नार्जारी आरो बिनि बिहि गितानजलि देउरि नार्जारी दा जों एसे रायलायनायसै सारमोनजों न'नि दासो जोंनि बर' हारिनिफ्राय जाहाथे आंबो लुबैयो जे आंनिफ्राय आरो ओंखारबावदों आंनिफ्राय साबसिन आरो गेलेगिरिफोर ओंखारबावदों बेखौ आंबो लुबैयो जाहाथे इयुनाव आरो जोंनि सरि नोंथांमोन बेखिनि ससे भिडिअआ खोमसि जाबाय क्लियार जायाखिसै न' सिङावमोन नालाय नै एबारनिफ्राय खिन्थु क्लियार जालांसिगोन बाहेरायाव अब्ला नायलांबाय थादो दा ओंखारबाय नै जों बे न'निफ्राय दा फिल्ड फारसे फोथार फारसे थांनायसै फैदो मेदाम दा जों ओंखारलांगासिनो दं गोबां मानसिया नेगासिनो दं सारखौ बरायनो थाखाय लागाव
बिथाङा इन्टारनेशनेलबो गेलेयो जोंनिनो बर'नि फिसा जोंनि ओनसोला बिराद लाखि दिनै बिथांखौ जोङो दिनै जोंनि गेजेराव मोननो हाबाय बिनि थाखाय बिथांखौ सिगाङावनो बरायना लाग्रोगोन जोंहा जेबो गैया बिथांखौ बरायनो दा अननायनि नेरसोन महरै गांसे आर'नाइजों जों बिथांखौ बरायगोन बयबो आखाइ खबनानै होगोन दा आं जोंनिफ्रायनो कमिटिनि जानानै सारखौ गावनि सिनायथिखौ लानानै जोंनि उन्दै बे आर'नाइजों बरायनानै लानायखौ जेन' नाजावो खावलायदों आखाइ खबनानै हामबायसै सार जिरायफिननो हासिगोन बेजोंनो लोगोसे जोंनि सारजोंनो फैफानाय जोंनि मिसेस सारनिनो मिसेस बिथांखौबो जोंनि कमिटि जानानै जोंनि ओनसोलनि जानानै गामिनि जानानै नाम्बार 2 लन्टिबारि सानजारां क्लाबनि जानानै उन्दै गांसे आर'नाइजों बिथांखौबो जोङो बरायनानै लागोन खावलायो मिसेसआबो बा मेडामाबो जोंनि बे उन्दै खावलायनाय बा उन्दै बरायनायखौ नाजावनानै लागोन होननानै मेमनि थाखायबो आखाइ खबनानै हो गोजोननाय थाबाय जिरायफिननो हासिगोन मेम दा सारजोंनो फैफानाय आरोबाव जोंहा सासे आलासि दंबावो बिथांखौबो जोङो जोंनि कमिटि जानानै जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हानायनि थाखाय बिराद साबायखर आरो गांसे आर'नाइजों बिथांखौबो जोङो बरायना लागोन कमिटिनि जानानै गासैबो आलासिफोरखौ बरायखांनायनि उनाव दोंसे मोसाग्लांनाय दङ बेखौ जों नायनानै लानि आं पाब्लिकफोरखौ एसे नोंथांमोननो देखायनि नायगिरि बिथांमोनखौ मथा-मथि बुंजोब्बाय सोरगिदिं दिनैबो सासे मुंदांखा प्लेयार फैनायनि खोथा दङ नालाय बयबो नायनो गोसो जायखौ जों टिभियावल' नुनो मोनो बेखौ दिनै मोगथां महरै जोंनि बे ओनसोलनि मानसिफ्रा नुनो मोनबाय नायदो जेरैबो मानसिफोर नैबे ओरै वार्म आप खालामनाया जाहैबाय बङाइगाव स्पर्ट्स एकाडेमी ओमफ्राय बैजोंनो जाहैबाय दैमालु FC बरपेटा जायखौहाय जोंनि मानगोनां सार हलिचरन नार्जारी बिथाङानो सापर्ट खालायो बे बे समाव सारा गासैबो प्लेयार्सफोरखौ उइश खालामनो ओंखारलांगासिनो दङ लामाया खाथियाव थांनानै दस्रा फ्लागल' सारा बुंनानै जोंनि प्लेयार्सफोरखौ बुंनानै फैगोन बा गावनि प्लेयार्सफोरखौ बुंनानै फैगोन
लाखिखौ जोंनि प्लेयार्सफोरखौ बेस्ट अफ लाक विश खालामखांबाय सारनि आशीर्बादखौ दायो प्लेयार्सफोरा लानानै दिनैनि खेलाखौ आरम्भ खालामसिगोन A shooting star. Got more than a couple of people going mad. I swear they're rooting hard. So they might be big in the game like she went and got them breast implants. I said I'm moving too fast, didn't even get a glance. I'm ready to eat up track like I'm seated in a restaurant. If you had swag like mine, you know it's best to flaunt. We aren't hating because you aren't shining like it's neon, rock like kings of Leon. Shooting stars across the galaxy. Stand out, so don't be mad at me. Infiltrate, I'm with my strategy. When I turn up, then I just have to leave. Shooting stars across the galaxy. I stand out, so don't be mad at me. Infiltrate, I'm with my strategy. When I turn up, then I just have to leave. Yeah, shoot, shoot, shoot. Yeah, shoot, shoot. Yeah, shoot. बेबायदिनो गेलेयै दैमालु FC बरपेटाया ग'र 4 सोयो आरो बङाइगाव स्पर्ट्स एकाडेमिया 0-0 बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबबाय एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय